बोहैथि दाननि 6 खालारनिफ्राय चिरां जिल्लानि बालाजार राइजिं क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायाव जोलुर बादायलायनाया सोलिगासिनो। बेनि गेजेरावनो दिनै आइजोफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय दिन्थिफुंनाय जायो। दिनैनि आइजो जोलुर गेलेनाय हानजायाव भुटाननि गेलेफु वमेन सिटी एफसी आरो बड'लेण्ड एभालेन्स एफसीनि गेजेराव जादोंमोन। मोन्नैबो हानजानि गेजेराव गोख्रों जुजिलायनाय जादोंमोनब्लाबो थि समाव मोनसेबो हानजाया गल जोसननो हायाखैमोन। नाथाय टाइ ब्रेकारनि हेफाजाबाव बड'लेण्ड एभालेन्स एफसीआ भुटाननि गेलेफु वमेन सिटी एफसीखौ गलसे जोसननानै देरहानो हायो। गुबुन फारसेथिं दिनैनि आइजो जोलुर गेलेनाय बादायलायनायनि सोमोन्दै राइजिं क्लाबनि बिबानगिरि आरो भुटाननि गेलेगिरिया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। जायै जेन'बा जाबाय रायजो राजाफ्राबो जोंखौ हेफाजाब होबाय। आं राइजिं क्लाबनि जानानै आंनि हामलायथिखौ जासिग्रोबाय रायजो राजानो। दा माने रायजो राजाया जोंखौहाय हेफाजाब होदों, जों जोबोद मोजां मोनदों राइजिं क्लाबनिफ्राय। गाबोनबो जेन' बिदिनो जोंनि मोनसे जि फुटबल जोलुर बादायलायनाय दंबावो, बियो गाबोन जि फैगौ 9 थारिख बियो फाइनाल जागोन, बियो जेन्ट्सफोरनि खेला जासिगोन। आसा खालामदों अननानै जोंनि खाथि खालायाव थानाय जोंनि ओनसोलनि फुटबलखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोर जेन' गाबोनबो बेबायदिनो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे बालाजाहार राइजिं क्लाबनि जे गेवलां गेलेग्रा बर' फोथाराव नायफैगोन होननानै आरोबाव आसा खालामदों। आइजोफोरनि जोलुर बादायलायनायखौ दिनैल' खालामनाय जादोंना सिगांनिफ्राय खालामनाय जादों? जोङो बेखौ दिनैल' खालामनाय जादों 8 थारिखल'। मानोना जोङो गोबां टिमखौहाय सोंदोंमोन, खिन्थु टुर्नामेन्ट जानाय हिसाबै जों दा मोननो हायाखै। जोंनि दा खाथियावनो थानाय जोंनि जि थिम्फु भुटान एफसी बिथांमोनखौ मोननो हादों आरो जोंनि बड'लेण्ड एभालेन्स एफसी बिथांमोना दिनैहाय जोंनि 8 थारिखआव गेलेनानै जोंनि बालाजार गेवलां बल फोथारखौ समायहोदों। Thank you for inviting us here, and then it was a very good experience for my girls to play with the Kokrajar women's team. And my girls, they are very young, and they give their best, and then they perform very well, and then actually the game was very good. And then in our place we used to play in turf, and then here it's a natural ground, and then we didn't train in the natural ground, so it was very tough for my girls to play in this ground. And then the ground, it was not well leveled, and it was more dangerous for them, but they give their best. Yes, of course, we are hoping to invite them in our country to play with us. Before, we used to play this like an exchange program, Indo friendship, like this, and then we love to invite them to our home ground and then play with us. Thank you. We are looking forward for this. Thank you. Thank you.